मोनसे गुबै आयदाखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनांगौ आरो मिथिनांगौ आरो लोगोसे क्लारिफिकेसन होनांगौनि गोनांथि दङ। बे बाथ्राखौ साननानै दिनैहाय बड'फा हाउसआव खौरांगिरिनि मेल लिंनाय जादों। जाहैबाय जे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बड' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथा, बे सुक्तिनि 3.1 जि दफा, बे दफा बायदियै बाउन्डारि अल्टारेशन अफ बाउन्डारि बे लिरनाय दङ आरो बे अल्टारेशन अफ बाउन्डारियाव क्ल'ज 3.1 नि 1 and 2 बे 1 आव लिरनाय दङ जे inclusion of villages contiguous to BTAD having majority tribal population बे बाथ्राखौ लिरनाय दङ बेखौ सोसननायनि थाखाय आरो exclusion of villages from existing BTAD contiguous to non-succeedal area having majority non-tribal population बे मोननै बाथ्राया बेयाव रोखायै लिरनाय दङ। दा बे जि 3.1 बेखौ मावफुंनो थाखाय आसाम सरकारा आगुनि बारग' चिफ सेक्रेटारि आसाम आरो मोनसे समाव BAC आवबो बिथाङा प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन PP बार्मा बिथांनि दैदेननायाव बा बिथांखौ चेयारमेनशिप होनानै आसाम सरकारनि आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सासे मेम्बार लाफानानै मोनसे कमिसन दानाय जादों आरो बे कमिसना थांनाय खेबनै बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट आरो खेबनै जि कभिड माने लकडाउन बिनि समावबो बिथांमोना खोब गोसो गुदुङै खामानिफोरखौ मावबाय थादों आरो आथिखालाव बे कमिसना मोननै जि बेयाव अपसन दङ बे अपसननि इनक्लुजननि थाखाय बिटिआरनि खोलाहा थानाय जि बिटिसि सुक्तियाव 95 डिसपुटेड भिलेज दंमोन बेखौ सोसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांदों, सुक्तिनि समावनो दैखांनाय जादों आरो लोगोसे सानजाहा थानाय सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि सिमुलुगुरिसिम बे गामिफोरखौ सोसननो थाखाय एबसुनिफ्राय आरो बर' आफादफोरजों लोगोसे सुक्ति सागानगिरि आफादफोरा बेखौ दाबि दैखांनाय जादोंमोन बै समावनो। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे 3.1 नि 1 जि बायदियै बे कमिसननो 95 डिसपुटेड भिलेजनि जि क्लेम पिटिशनखौ जमा होबाय, रायजो राजाया होदों, दुलाराय बर' फरायसा आफादा होदों। 95 भिलेजनि बादैबो एडिशनेल जिखिनि बर' आरो ट्राइबेल भिलेज दङ बेखौ सोसननांगौ होननानै बेयाव होनाय जादों आरो थामथियाव जाहैबाय सोसननांगौनि थाखाय सनितपुर बिश्वनाथ आरो सिमुलुगुरिसिम बेयाव फरेस्ट एरिया, रेभिनिउ एरिया, ट्राइबेल बेलेन्ड ब्लक आरो रेभिनिउ माने ट्राइबेल गामि, बर' गामि, जोङो गुबुन हारिनि गामिखौ बेयाव सरजाबाखै खारन जोङो ट्राइबेल बा बर' गामिफोरखौल' सोसननायनि थाखाय जिहेतु जों डिमान्ड होदों बेबायदियै जोङो बिनि लिस्टखौ जमा होबाय आरो रायजो राजायाबो बेखौ सोसननायनि थाखाय गावबा गाव 3.1 नि 2 जे साबसेक्सन दङ बेबायदियै माखासे जोंनि ओनसोलाव थानाय क्ल'जआव लिरनाय बायदियै माने एक्जिस्टिं बिटिएडिनि साखाथियाव नांजाबनाय नन सक्सेडल एरिया जों नांजाबनानै थानाय जेराव नन ट्राइबेल पपुलेसननि संख्या बारा बिसोरो बेयाव आर'जलाइ गथायनो बा पिटिशन होनो हागोन। बेबायदियै नन सक्सेडल एरियाजों नांजाबनाय एक्जिस्टिं बिटिसिनि बा बिटिएडिसना खोब गोसो गोथारै खामानिखौ कअर्डिनेट मेनाराव मावथों आरो बे कमिसना बर' हारिनि जि गोलाव समनि जि एक्सपेक्टेशन जि एसपिरेशन दङमोन जे जोंनि सिमाया बारायनांगौ, बड'फाया जि सिमाखौ जोंनो खानानै होलांदों बे सिमाखौ जोङो एक्सपानसन खालामनांगौ, एक्सटेनसन खालामनांगौ आरो आथिखालनि बिटिआरनि खुंथायनि बेन्दोङाव जोंनि बर' आरो ट्राइबेल एरियाफोरखौ मोर एक्सटेनसन एक्सपानसन खालामनानै
जोङो मोनसे मजबुत सासन बेबस्था बा सेल्फ जि माने रुलिं बा सेल्फ डिटारमिनेशननि जि बाथ्रा बुंदोंमोन, गावखुंथायनि बाथ्राखौ जि बुंदोंमोन, बेखौ जोङो रोखा खालामनानै लानांगौ, जायजों जोंनि अधिकार, जोंनि क्षमता, जोंनि पावार एन्ड फांसन, जोंनि माने एरिया, जोंनि पपुलेसन, जोंनि पार्सेन्टेजआ बारायगोन। गोबां समाव जोंखौ बुंनाय जायो जे जेला जोङो सोमावसारदोंमोन आसामखौ 50-50 खालामनांगौ आरो जोंनि ओनसोलावनो नन बर' अबर' मोनसे बेयाव सृष्टि खालामनानै जोंनि ओनसोलखौ 70-30 बोखावनांगौ होननानै बेबायदि आवाज दैखांग्रा हान्जा बा फर्सफोर दङ। आरो बास्तबाव जुदि नायोब्ला ट्राइबेल आरो नन ट्राइबेलखौ जुदि डिभाइड खालामनानै नायोब्ला दिनैनि आथिखालनि बिटिसिआव बिटिएडिआव जोंनि संख्याया 1 फुटा खालायोब्ला जोंनि पार्सेन्टेजआ खम जायो। नाथाय बर'नि पपुलेसना गासैबो जिखिनि बेयाव 17-18टा जिखिनि कमिउनिटि दङ, आलादा आलादायै जोङो जुदि बिसोरखौ माने कम्पेरिजन खालायोबा बर'आनो नाम्बार 1 पपुलेसन हाइस्ट फिगाराव थानाय आरो ट्राइबेल बा बर'आनो बिनि बांसिन जनसंख्या थानाय हारि आरो गुबुनफ्रा माने फिसा फिसा बा खम जनसंख्या थानाय। नाथाय बिथांमोना राजनीतिक भाबै जोंखौ बुंनो नागिरो जे बर'खौ आलदा 1 फुटा खालामनानै नन बर' मोनसे सृष्टि खालामनानै बिथांमोना गावसोरखौ ज' खालामनो नागिरो। दा दिनैनि बे गुबै बाथ्राया जाहैबाय जे आथिखालाव बे कमिसना जि खामानिखौ मावबाय थादों, बे खामानिखौ मावबाय थानाय समाव जोंनि माखासे गावखौनो जायफोर माने बुंनानै लायो जे बारग' एबसुनानै आरो माखासे जायफोर माने समाजनि थाखाय जेब्लाबो माने बेबायदि गोनो गोथो खामानि मावबाय थाग्रा, प्रपागान्डा खालामबाय थाग्रा माखासे सेक्सननि सुबुंफोरा दिनै गामि गामि थांनानै माबा आफाद दानानै एक्स एबसुनि मुङाव गामिनि रायजो राजा माखासे सामाजिक बिथिंजों जायफोर समाजाव खामानि मावो बिथांमोनखौ लानानै बिथांमोना मेल मिटिं खुंदों। जों मिथिदों, जों खोनादों, जोंनियाव रिपर्ट दङ। आरो बे मेल मिटिङाव बिथांमोना बुंदों जे आथिखालनि बिटिएडि बा बिटिसिनि जि गामि, बे गामिखौ दानख'जोबसिगोन आरो दानख'नानै लांसिगोन। बेखायनो गामिनि मानसिफ्रा ज' जानांगौ, सिगनेसार होनांगौ आरो लोगोसेनो धरना होनांगौ, आन्दलन खालामनांगौ आरो केस होनांगौ। बेबायदि माखासे मेल मिटिं लिंथुमनानै प्रपागान्डा होबाय थानायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों। दा रायजो राजाखौ आं स्पष्ट खालामनो नागिरो, दाजाबनायनि थाखाय जायफोर एप्लिकेसन होबाय 1500, 2000, 2500 जिखिनि एप्लिकेसन होबाय, बेयाव मेक्सिमाम दाजाबनाया जागोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। बिटिआर सरकार, प्रमद बर'नि सरकारा खामानि मावबाय थादों। आसाम सरकाराबो सुक्तियाव जि मोनसे ट्रास्ट, सुक्तिनि जि कमिटमेन्ट, जि नेसनेल कमिटमेन्ट, बेबायदियै जोंनो सानजाहानि आरो खोलाहानि बर' आरो ट्राइबेल गामिफोरखौ दाजाबनायनि थाखाय बिथांमोना जोंनो जेब्लाबो बिथांमोना एग्रि बे बाथ्रा